गोजोन फुंबिलि लोगोफोर रंजालि बैसागुनि गोजोन हामलायनाय नोंथांमोनखौ जासिहरबाय लोगोफोर आरो न'आवनो आलारि बाथि सावखांबाय आङो ओमफ्राय दिनै बैसागुनि 1 तारिख आरो फोरबो दङ गामियावहा बेयावनो थांगासिनो लोगोफोर नै आं मोनफैबाय दायो गामिनि बाथौ मन्दिराव ओमफ्राय थिं नै गासिबो मोनफैथ'जोबाखै आरो ओमफ्राय थिं बाहेरावहा मैगं थाइगं हागासिनो दङ खिचुरि होगोन नालाय बेनिखायनो मैगं थाइगं जगार लागासिनो दङ हागासिनो दङ नै गासिबो बिबार माला सुदो नै बैसागो फोरबोनि ya udah nih. Duta.
जोब्बाय दायो नै प्रसाद जासिगोन हागासिनो नै दायो नै बाथौ मन्दिरनि बाहेराव आरो गासिबो लाइनै जदो दा प्रसादबो होहोलांदो आरो नै प्रसादबो होहोलांदो खिसिरिबो होहोलांदो मोनालायबाय नै 4टा जालायबाय आरो आरज जोबनायनि लाबदो माइनाव थिसननानै ओमफ्राय दा गासिबो खिसिरि जागासिनो दङ ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां नुदोबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो बावगारनाङा आरो जायबा आंनि चेनेलाव गोदान फैदो साबस्क्राइब खालामोबा लोगोफोर प्लिज साबस्क्राइब खालामना लादो नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थागोन दिनै समावनो दोनथ'बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय